खुलुमबाय स्टुडिय' दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारिया हाग्रामा महिलारिनो बिग अफार होदों मोनसे गिदिर खौरां मोनसे बिग पलिटिकेल आपडेट हाग्रामा महिलारिनो मोनसे अफार होदों मोनसे बाम्पार अफार होदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया मा अफार होदों बिथां रनजित बसुमतारिया हाग्रामा महिलारिनो थारैनो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन बिथां हाग्रामा महिलारिनो बिटिसिनि बारग' चिफ बिथां हाग्रामा महिलारिनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारिया मोनसे बाम्पार अफार होदों फै नोंथांमोननो फोरमायगोन बिथां रनजित बसुमतारिया मा अफार होदों बिथां हाग्रामा महिलारि बिथांनो बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया लासै लासैनो गोमोरलांसिगोन आरो बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया गुबुन दोलोजों मार्च आप जासिगोन थामहिनबा बे समाव सरजाबसिगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा खोब खम समनि गेजेरावनो बिपिएफ दोलोआ बबेबा मोनसे दोलोजों राजखान्थि दोलोजों मार्च आप जानो थांगासिनो दङ बिथाङा बुंथिदों जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जुदियोबा बिथां हाग्रामा महिलारिया फैयोब्ला बिथाङा जुदि इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जायोब्ला बिथांनि थाखाय देबोरगाव बियाबखौ बिथां हाग्रामा महिलारिनो इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बिथांनो नागारना होगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बिग पलिटिकेल आपडेट बे समाव रनजित बसुमतारिया बिग अफार होदों बिथां हाग्रामा महिलारि बिथांनो हाग्रामानि देरहानायनि दायित्वखौ आं बिखा फोरदाननानै बुंनो हायो जे बिथांनो जोङो इउपिपिएल दोलोआ देबोरगाव समस्तिखौ होनो राजि जुदि बिथाङा इउपिपिएल दोलोआव हाबोब्ला आरो देबोरगाव समस्तियाव बिथांखौ देरहाहोनायनि दायित्वखौ आं गावनो लागोन बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथांनो देबोरगाव बियाबनो इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बिथांनो नागारना होगोन बिथां हाग्रामा महिलारिनो नागारना होगोन देबोरगाव बियाबखौ बिथांनो नागारना होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारि बिथाङा आरो गावनो बिथां हाग्रामा महिलारिखौ देरहाहोनो थाखाय बिथाङा आखायाव लागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारि बिथाङा बे समाव हाग्रामा महिलारिनो मोनसे बाम्पार अफार होदों जे बे समाव जुदि हाग्रामा महिलारिया इउपिपिएल राजखान्थि हान्जाजों जुदि मार्च आप जायोब्ला बिथाङा जुदि फैयोब्ला बिथां हाग्रामा महिलारिनो देबोरगाव समस्तिखौ देबोरगाव बियाबखौ बिथांनो नागारना होगोन आरो बिथांनो बे मासिखौ थामहिनबा देबोरगाव बियाबाव देरहाहोनायनि गासै दायित्वखौबो बिथां रनजित बसुमतारिया लागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारि बिथाङा थारैनो मोनसे बिग पलिटिकेल आपडेट बिथां रनजित बसुमतारिया बिग बाम्पार अफार होदों हाग्रामा महिलारि बिथांनो बे समाव अफार होदों बेनो जे बे समाव बिथाङा जुदि इउपिपिएल राजखान्थि हान्जाजों बिथाङा मार्च आप जायोब्ला बे समाव देबोरगाव बियाबखौ इउपिपिएलआ बिथांनो नागारना होगोन आरो गासिबो दायित्वखौबो देरहाहोनायनि दायित्वखौ बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया लागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा बे समाव नोंथांमोननो बिथां रनजित बसुमतारि बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि साना सानजाहा ओंखारो सोनाबहा हाबो बेयो अराय सैथोखौ दोनखोमानो हाया जोंबाय साननाय साथिखौ बा बाथिखौ बा जोंलारिखौ नोंथाङा खादाजों जोबनानै दोनब्लाबो बिनि पहरा जेरैखि जायाबाबो ओंखारखागोन बेयो सैथोखा दिनै इउपिपिएल दोलोनि जा पिक पजिशन बेखौ रावबो ना होननानै बुंनो हाया आरो हाग्रामानि जा बुंनाय राव बियो गावनि गोसोखौ बुरखायनाय मोनसे रावसो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौसो क्लियार बुंनो नागिरदों खोब खम समनि गेजेरावनो बिपिएफ दोलोआ बबेबा मोनसे दोलोजों राजखान्थि दोलोजों मार्च आप जानो थांगासिनो दङ बिथाङा बबे दोलोजों मार्च आप जानो नागिरदों आं बेखौ मिथिया
खिन्थु खोब खम समनि गेजेरावनो बिथांनि BPF दोलोआ जोबसिगोन, मार्च आउट जासिगोन आरो हाग्रामायाबो BPF दोलोखौ दोलोनि गासै मानसिफोरखौ लानानैनो गावनि BPF खौ फोजोबखासिगोन। आं UPPL दोलोनि सासे आंबो सोद्रोमा हिसाबै आं बिथांखौ खावलायनोसो नागिरदों। बिथाङा जुदिहे UPPL दोलोआव फैयोब्ला, जेराव हाग्रामाया गावखौ जेनगोनखौ मिथिखानानै दिनै गुबुन राजखान्थि हान्जाजों मार्च आउट जानो नागिरगासिनो दं, सिङाव रायलायखोमागासिनो दं, जोंनियाव मोननाय इन्टारनेल इनपुट बायदिबा रायलायगासिनो दङ। बेनिखायनो हाग्रामानि देरहानायनि दायित्वखौ आं बिखा फोरदाननानै बुंनो हायो जे बिथांनो जोङो UPPL दोलोआ देबोरगाव समस्तिखौ होनो राजि, जुदि बिथाङा UPPL दोलोआव हाबोब्ला, आरो देबोरगाव समस्तियाव बिथांखौ देरहाहोनायनि दायित्वखौ आं गावनो लागोन। आं बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंथिनाय थाबाय।